एमजे नि हिन्जावआ बुरि नङा फाग्ला सिख्ला नामा बियो लानजाय गोनाङा एमजे फाग्ला लानजाय गोनाङा मा सानदों बेलाय गावखौनो गाव हो सिख्ला साननानै लाबावदों नामा बियो नै नानि भूमिका थाबैनो कन्टेक्ट खालामदो नै बुरैबाबो माबाबो संसारखौ आंसो जादोंलै ब्रादार बारा टेनसन लानाङा आं दा लास्टाव बुंगोन नोंखौ र' मा बुंनांगौ ओरैनोथ' बुंफिननानै लाब गैया नाथाय मोनसे खोथा बुंगोन आं थ' बेनिसै आं बेखौ दोनथ' आं मोनसे आपडेटसो होनो नागिरदों नोंथांमोननो गोबाङा मिथिबाय गोबाङा मिथियाखैदां जोंहा सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारावहाय माखासे माने पस्ट ओंखारदों बे जाहैबाय रिक्रुइटमेन्ट साख्रि थ' बे सेन्ट्रेलनिफ्राय जाय गायसनजानाय CIT जों बयबो मिथियो दा बेवहाय मा मा पस्ट ओंखारदों आं डाइरेक्टलि खिथालांगोन आरो बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो सोरबायदिया बेखौहाय एप्लाइ खालामनो हागोन दा बेवहाय एप्लाइनि थाखाय आरो मा मा क्राइटेरिया दङ फार्स्टआवनो दङ डिपुटि रेजिस्टार ग्रुप A आवहाय आरो सेकेन्डआव जुनियर एसिस्टेन्ट ग्रुप C थार्डआवहाय एकाउन्टेन्टनि थाखाय ग्रुप B फोर्थआव जुनियर एकाउन्टेन्ट ग्रुप C आरो फाइभआवहाय एसिस्टेन्ट लाइब्रेरियान बावहाय ग्रुप A मेडिकेल अफिसार 6आवहाय ग्रुप A ओमफ्रायहाय स्टाफ नार्सबो नांगौ बेवहाय हेल्थ एन्ड माबा हस्पिटालिटि एन्ड हेल्थ बेवहाय लोगोसे फार्मासिस्ट दङ ग्रुप C आव एक्जिकिउटिभ इन्जिनियारिंबो नांगौ इन्जिनियार ग्रुप A आव थागोन बेयो आरो सिकिउरिटि अफिसार ग्रुप B दा बेफोरनि क्राइटेरियाया मा मा बुंग्रोनानै गोसो जायो नाम्बार अफ पस्टआ खैथा दा बेवहाय ST नि थाखाय गैया SC नि थाखायबो 0 होदों OBC आदार बेकवार्ड क्लासनि थाखाय मोनसे दङ ओमफ्राय आनरिजार्भ माने बयबो एप्लाइ खालामनो हायो UR बावहाय आनरिजार्भआव टटेल 18टा पस्ट दङ आरो गासै पस्टआ जाहैबाय 19टा 19टा पस्ट दा मेक्सिमाम एज लिमिटआ 50 सिम अबेबा 30 अबेबा 50 दा एक्सपिरियेन्स गोनां एक्सपिरियेन्स गैयै बेफोरबो थागोन दा आं गिबियावनो खिथानो गोसो जायो नोंसिनो एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलावहाय जाय डिपुटि रेजिस्ट्रार मास्टार डिग्री बा बिनि गोजौसिन जानांगोन ग्रेड B ओमफ्राय स्केल पे गासिबो नोंथांमोना थांबा नुगोन आरो जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय सेकेन्ड नाम्बाराव सिनियर सेकेन्डारि 10+2 बा ग्रेजुवेट खालामनायबाबो जागोन बा मिनिमाम 10+2 क्लास 12 पास जानाय दा बावहाय कम्पिउटार सार्टिफिकेटआथ' आजिखालि बयनावबो थायो कम्पिउटार इडुकेसन बयबो लायो दा बिनि थाखायनो कम्पिउटारावहाय जायफ्रा टाइपिं स्पिडा WPM माने बियो जायफोरनि टाइपिं स्पिडा मिनिमाम 35 to 40 बे स्पिड थायोब्ला नोंथांमोना नांगोन आरोना बे स्पिडखौहाय दा जायफ्रा डिसेबिलिटि बिथांमोना टाइपिं स्पिड दरखार गैयाबाबो जागोन आनएबल टु टाइप बाय CIT क'क्राझार हस्पिटाल मेडिकेल बर्ड बिनिफ्राय जायफ्रा डिसेबिलिटि माबा मोनसे सार्टिफिकेट थानांगोन बिथांमोना दा थार्डआव दङ एकाउन्टेन्ट M.Com जानांगोन कमार्स लाइननि आरो बेवहाय माखासे B.Com बाबो जागोन एक्सपिरियेन्स गोनां ओमफ्राय जुनियर एकाउन्ट बावबो M.Com B.Com एकाउन्टिं सफ्टवेयारनि सायावहाय नलेज थानाय रोंगौथि थानाय जानांगोन ओमफ्राय एसिस्टेन्ट लाइब्रेरियाना मास्टार डिग्री बेवहाय पार्सेन्टेज होनाय दङ मिनिमाम 55% मोननाय जानांगोन ओमफ्रायहाय जोंहा 6आव मेडिकेल अफिसारा MD बा MS बा MBBS बेफोरबायदि जानांगोन आरो स्टाफ नार्सिंआवहाय बाव जायफ्रा 10+2 साइन्स लानानै मिनिमाम नार्सिं बे काउन्सिलिंआवहाय 55% लाबोनाय आरो जायफ्रा BSc नार्सिं बिथांमोन बायदिया बाव एप्लाइ खालामनो हागोन फार्मासिस्टआवबो डिग्री ओमफ्राय B.Pharm बेफोरबायदियाव 55% मार्क्स मिनिमाम बैसोर एप्लाइ खालामनो हागोन आरो एक्जिकिउटिभ इन्जिनियारिंआवहाय मास्टार डिग्री इकुइभेलेन्ट ओमफ्राय इन्जिनियारिं इलेक्ट्रिक इन्जिनियारिं सिभिल इन्जिनियारिं बेफोरबायदि जानांगोन बेचेलर डिग्रीफ्राबो खालामनो हागोन जायफ्रा गोसो दङ आरो सिकिउरिटि अफिसारनि थाखाय ग्रेजुवेट इन एनि डिसिप्लिन फ्रम रिकगनाइज्ड इउनिभार्सिटि इन्स्टिटिउट
ओमफ्रायहाय ग्रेजुवेटल' जानानै जानाय नङा बेवहाय 5 years रिलेभेन्ट एक्सपिरियेन्स 5 बोसोर एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन सिकिउरिटि अफिसारनि थाखाय। दा एप्लाइ डेटआ सोलिगासिनो लास्ट डेटआ बेवहाय होनाय दङ मालासिम नोंथांमोना बेखौ फोसावगोन। दा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मिनिमाम बेवहाय थिखाजानायबो दङ बेसेन होनांगोन। बे बेसेनखौबो आं नोंथांमोननो आपडेटआव होगोन दायो। थ' जायफ्रा बेलेग केटागरिनिफ्राय बिथांमोना एप्लाइआव 1000 रुपिस 1000 रां होनांगोन अनलाइनै जागोन। आरो जायफ्रा SC ST बिथांमोन बायदिया 500आव होगोन बा 0.5% होनानै। थ' बे आपडेटखौ आं नोंथांमोननो होबाय। गोबाङा मिथियोमोन जानो हागौ, गोबाङा मिथिया। दा लास्ट डेट अफ रिसिभ अफ अनलाइन एप्लिकेसन बावहाय होदों अफ साबमिशना 2024 15 मार्चसिम होदों बेवहाय अनलाइनावहाय नोंथांमोना नायनो हागोन, आं देखायबाय। जायफ्रा गोसो गुदुं एप्लाइ खालामनो हागोन। 15 मार्च 15 मार्चआनो लास्ट। थ' बे आपडेट थ' नैबेयो जोंहा वेबसाइटआव होनाय हो। लोगोसे दानिया फैदो बिथां मा नाममोनथाय, आं जेबो होना ब्रादारखौहाय बयबो फल' खालामहैजोब। आं सानो फल'वार गेन खालामनो एसे खस्थ' जादोंदां, बेखायनो माखासे खोथा बुंदों। बे महर मुस्रि सोरबा बोराय सोरबा बुरै हिन्जाव बुरै होननायजों जेबो जायालै। मानो होनोब्ला रावनाबो पारमानेन्ट थाया। नों हाजार बिउटिफुल हाजार हेन्डसाम जा, सानसे नोंहा बे रेबलांनाय फैखागोन महर होननाय बुस्थुआ। थ' बेखायनो महरखौ लानानै बयबो दुगा दुनोबो हाया। माबा मोनसे बेमार जागोन, माबा मोनसे स्किननि माबा जागोन, खरलेब जानानै थागोन, मा होनना नोंलाय। मोजांबाबो गाज्रिबाबो बोरायबाबो बुरैबाबो इसोर सोरजिनाय संसारखौ जायजों जाय गोरोबलायदों बेसो जागोन। टेनसन लानानै लाब गैया, आं बेखौल' बुङो। थ' माबाफोर टेनसन जादोंबा फल'वारफोर खमबा ब्रादारखौहाय अननानै बयबो फल' खालामहै। आंनि रिकुवेस्टआ बेनो बिथांखौहाय। लाभ इउ अल। नै नानि भुमिका थाबैनो कन्टेक्ट खालामदो। नै बेखौ नै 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 नोंनि थाखाय खामायखाबाय। नै भुमिका नानि नोंनि थाखाय खामायनानै दोनबाय। बहा थाखोमानानै दं मानसिया, थाबैनो कन्टेक्ट खालाम। नोंनि थाखाय जोब बेफोर गासिबो, मिथिबाय। खामायनानै दोनखाबाय। बहा अबे सिङाव खना खनलायाव दङ, थाबैनो कन्टेक्ट खालामदो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ। नै नानि भुमिका थाबैनो कन्टेक्ट खालामदो। नै बेखौ नै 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 नोंनि थाखाय खामायखाबाय। नै भुमिका नानि नोंनि थाखाय खामायनानै दोनबाय। बहा थाखोमानानै दं मानसिया, थाबैनो कन्टेक्ट खालाम। नोंनि थाखाय जोब बेफोर गासिबो, मिथिबाय। खामायनानै दोनखाबाय। बहा अबे सिङाव खना खनलायाव दङ, थाबैनो कन्टेक्ट खालामदो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ।